माने गासिनो बौबायसो आरोना नै थै गबाय आमां गैला गासिनो माने फासिबाय आरोना Okay, let's go. Hello guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे ब्लग इउटुब चेनेलाव बर' हरबाय दिनैहाय माने जों एन्जर साफैनाय आरोना नै दुब्लिबारियाव जों दा दुब्लि गेजेराव फैबाय आरोना नै नागिरगासिनो दं माखासेया जों साथाम फैदों नै दुब्लिया माइआबोथ' नोगोद गोजौ होगासिनो नै गाइस जों माने दानि खोलाथिं एन्जर गुदुंखौ नागिरदोंमोन ओमफ्राय दोंसेबो गैया आरोना जों दा साथिंसो दावखोफिनसिगोन नै जों दा दावखोगासिनो दं आरोना बे आलु गायनो नागिरदों मानसिफ्रा मालिकआ आलु गायनो नागिरदों आरोना माने गाइस खासिबारिनि भिउखौ नायनो हागोन नै माबायदि माइ हाजोब्बाय आरोना बांद्राय माइ गैला हाजोब्बाय ओंखायनो एन्जरफ्राबो गैला जाजोब्बाय जों दा फैगासिनो दं आरोना नै सबाय जानो नागिरदों गाइस सबाय खावना जानो नागिरदों जों नैहाय सबाय जानो नागिरदों आरोना सबायानो गैला माने हाग्रा जाजोब्बाय बेहाय बेसरफोर खुबैनो नागिरदों हनै आलु गोजा आरो जों दा गासिबो फैगासिनो दं आरोना जोंना साइकेल लाग्राफ्रायनो माने जोङो द्राय खोलाथिं दावखोफिनसिगोन एन्जर सानो एन्जर गुदुं नागिरदों ना माने एन्जर साथ्र' नङा नागिरनो गुदुं दं आरोना नै गासिबो नायलांबाय थादों होमबा ब्लगखौ नै जोंना सालायग्राया खावब्लाब्ला आं बायदि खानायखौ लांदोंसिनो बेबो नै गोजौ बिरगासिनो दं फ्लाइटआ जों मैया बे गेलेहैदोंमोन आरोना गासिबो नायनो मैखौ मैया जों खदालजों जावफै लाजोबदों खदालजों दाउआबो गेलेगासिनो दं बेनो दोनलांसै बेनो हिमेनाव दोननाय साइकेल बेनो दोनदो नै सबाया गासिबो सबायखौ जानो नागिरदों आरोना नै सबाया माथो बिसे माबा फोराननाय बायदि खुरुमखुरलाय हरला नायलाय हा बे फोराननाय बायदि खुरुमखुरलायो गासिबो सबाया बिराद गोथाव आरोना नै सबाय बागान गोजा जों दा एन्जर गुदुंखौ नागिरनो खोलाथिं फैबाय आरोना गासिबो साइकेल दोननानै ओमफ्राय एन्जर गुदुंआनो दोंसेबो गैया माने दहाय बैखि नागिरबाय नागिरनायाव खिथाबाय थायासै आरोना नोंसोरबो एन्जर गुदुं नागिरखायो जानो हागौ गासिबो ओंखायनो आं नागिरनायखौ खिथाथ'वासै आरोना दा साबाल' खिथाखासै डाइरेक्ट गासिबो नै गासिबो सोरबाफोर एलबाम खालामनो गोसो दं माने खालामफै आरोना खासिबारिनि भिउआ मजाखा नै बेखौ दोनफिनबाय आरोना गासिबो दा साखोन्दा संनाय गोरान र' खिथानो आं गोबाव नैबे साखोन्दा नंगौ नङा गासिबो खमायाव खिथाला खमायनाव ओमफ्राय बागाना आरोना गासिबो नै मा बुस्थुथाय मटर बागान आरोना मटर नै गासिबो गुदुङा नै ओमफ्राय गोजाम गोजा आरोना गैयालै माथो देग्लाय गैयानो जों दा गासिबो बे माबा जात्रा खालामनो नागिरबाय आरोना नै दोंसे दं नै बेजों दा सुलिया बुंगो आरोना आरो ओरै दोंसे दंबावो देर दंबावो आरोना हाग्रा ओरै देर नै सिल देर आरोना नै आरो ओरै दंबावो नैजोंबो देरा आरोना सिल नै दानिखौ गुलुं खालामबाय जों बेजोंनो ओंखारो एन्जरा गाबोन फुङाव नुगोन गासिबो एन्जरखौ माबायसो मोनो एसे गिलागौ दं देर गोजान गासिबो बिथिं गुदुं गिलानो बिलखौ एफा नरमेल फानो डेन्जारखौ नै फाना बे 50 थाखासो जागोन आरोना गासिबो जोंना फान मालिकआ बेनो जोंनाव फान मालिक डेन्जार रोंजोबखायो जोंना बिथाङा जों दा जागासिनो दं आरोना जों दा गंबासो जाबाय 10ता गंबासो जाबाय आरोना गासिबो बेबो हाग्रायाव देर गोजा आरोना गुदुं मोनसेबो गैया देग्लाय बोसोराव आरो बेबो दोंसे दं आरोना गुदुङानो सागासिनो दं आरोना नै जोंना साग्राया बेनो फानलाग्रा नै बे ओमफ्राय आं ओरै भिडिअ खालामलायग्राना आं जेबो खालामबावाखै गासिबो आं दा ओरै दंगासिनो दं आरोना माने जों गासिबो बेबो साबाय आरोना बेबो गंबासो साबाय एथि साबाय ओरै साबाय बै गोजौआव साबाय आरोना ओमफ्राय नैबे साजोब्बाय एबार बेलेगथिं थांसैलाय आरोना गासिबो जों दा एन्जर गुदुंखौ दहायनिफ्राय बिराद नागिरबाय दासो दोंनै सानाय मोनदों दासो 10ता 15तासो सानसानाय मोनदों आरोना गासिबो आं दा गोजौआव मानखोबाय नागिरना साना थांसैलै अफाय सोर एन्जर साना जाफेरो गासिबो कमेन्टआव खिथाहरलाय आंथ' दिनैसो फार्स्ट साफैनाय आरोना गासिबो दिनैसो फार्स्ट मानसिफोर जाखांजोबनासो
जों दा नैबे गायजों थांनानै ओरै थांसै आरोना नै बिजों बारस'लांसिगोन ओरै नायसिगोन थ' माने बिराद गोथौ ना ब्रेक गैयामोन गासिबो नामा दा नै दैयावनिफ्राय दा आंबो नै गाहायाव मोनफैबाय ओइ जायगासो आं टाइगारखौ बारनो हानानै सोलोंजायोमोन बिराद बरिया खानाय गासिबो भिउआ ओइ जामा जों दै गैया हेमेन नों बायदि ना ओइ थांसै दा अबेथिं नाङो ओमफ्राय अबेथिं नागिरगोन जों बेखौ बारनो हाया नोङो नै बेखौ बारसिन आरोना आंबो एखेसोलै एखेसो नै एसे बिबाव ओइ इमान गोथौ लेक दाब्ले खालामलांजोबबायलै एसे एसे दै सानो खेला बारखासै आरोना सेस दै हाब्बाय आथिङाव एसे हाब्बाय आरोना आथिङाव माने आथिं एन्जर गुदुं गैयानो माने अ माइआनो गायाखैनो माने दैखौ बारसिनांसिगोन दाना जोंथ' एबार दै मोजां गायदो ओरैनो बेखार बारबाय दै नांग्रुरुनो एसे बारखादो हा दैखौ गानांखासिनो जेरैबाबो गादो गादो दासो जादों दा एबार आंसो आंनि फारि आं बारसिन आरोना एबारथ' दै गाखानांसिगोन खोमा आं रामनिबो लामाराखलै माथो रामनिबो लाना हाबा हामारलाय नै बारा सिन्था होलाङासै नामा दै जाहोगासिनो नै माबा थुरिबारियावसो आन्दायफैबाय जों एसे खोमावानि हाग्रा थुरिया सेस जाखाबायलै माबा हिन्जाव खना लाबोनाय फैबाय जों जाखो लामा गैला फासि नामा लामाजों माथो लामा गैया नामा कमार बेबी जो देर दूंगे देर ना बिसोरो बिराद गोथौ फैबाय जों गासिबो लामा गैला माब्रा अ फासिबाय जों गासिबो नै जेराव लामा गैला नै लामायानो गैला गासिबो माने फासिबाय आरोना गासिबो आधा घन्टासो थाबाय आरोना दाबोलाय माबाखौ लामाखौ मेंलायबाय आरोना गासिबो जों दासो लामाखौ मोनदों आरोना लामा थाबायग्राखौ दासो मोनदों ओमफ्राय दहाय बिराद खस्थ' मोनबाय जों मोखां आरैया आयदो आथिं बौबायलै सेस माने गासिबो बौबायसो आरोना नै थै गबाय माने फालिखाबाय आरोना गासिबो दानि बौनायखौनो जों दा थांफिनसिगोन थ' माने जों दा बारस'लांसिगोन आरोना लामाखौ मोनासै ओमफ्राय जों आवजों बारस'लांसिगोन आरोना गासिबो एन्जर होनो फैनाया लामाखौसो आन्दायफैदों गासिबो फाग्ला फाग्ला जायो माने जों दा गासिबो दै मोनफैलायबाय आरोना नै दै आयु जों बैजों खेला फैनानै एरा गाज्रि फासिदोंना जों दहाय बेजों फैबा हेभि जाहरदों बारदो बारदो बरिया बारसो आरोना माने अबे थांगोन ओरै बबेजों लामा दं बबेजों नैजों मोजांसिन थ' नै गानांसिगोन माने बालाया बे गोदोनाय गाब्राय गोरा जायोना सोबखाङो दैया ओइ बारबोखादो ओरै मानखासिलाय आरोना नै जों गासिबो लामा आन्दायनानै 2 घन्टासो जाखादों हना बारनांगोन जानाय एफा गोजान बारगोलाय बे माबासो नांगोन बिराद खस्थ' जाबाय आरोना गासिबो दहाय लामा आंथ' गायालै गानांगौ लाया बारसिन आरोना आंबो गासिबो hey जेबार जितले बाद दे माबा दै सिनायसिन लांबाय र' बोखोदो मानख्लायबाय आरोना जों मानख्लायबाय मेन नंखाय नंगौ नों थुवाबाथाय जिबायलाय आंजों र'नायनि आं गासिनो mana
दांसुलियाना bunga bunga मासुलिया सिङावसो मेना दांसुलियासै ना बुंगासो Video serial dong ada ini. Video serial dong. Sanksi yang kerja sini. Edang sulit sabar nak kasih mana? Edang sulit sabar. Edang sulit sabar na. Edang sulit yang lebih nak kasih mana? Arsan tak kasih orang. Arsan ada yang jasa kasih mana? Gaban semua yang geruk kita kan. Mana kasih mana? Enjor lagi na kita durbul jalan biar na nih. Sana apa apa kasih mana? Mana biar na? Kita gua dah kerja. माने आं नोंसिनो माबा मोनसे देर खिथानाय ना मा देरथाय आंबो मिन्थिया जोंना लोगोफ्रा मिन्थियानो नोंसोर कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय दे गासिबो देरा जाहैबाय नैनो आरोना गासिबो नै मा देरथाय नै आयौ नै सिलका मा देरथाय गासिबो नै कमेन्टआव खिथाला कमेन्टआव गय बिगुर दंलायो मेथाइ बिगुर दंलायो जोङो माने गासिबो मेंनानै दसे जिरायफैदों आरोना नै खिलाबो खास्लायस्लाय होनना जिरायफैदों फानायना दंबावो ओमफ्राय खिला गैयाना गंसेबो खिला गैलायो गंसे गंसेल'सै आरोना गासिबो गाबोन लांखासै माबासो लांखासै एन्जरखौ दांसुलिया माबानि बारा लांबासै गासिबो माने दिनै मोनाबाय माबाय नै ब्लगा माबा बे खनाव जोबसिन आरोना नै सानैया बे एन्जर थागासिनो दं ओमफ्राय होमबा दिनै ब्लगखौ बेनो बन्द' खालामसिन आरोना लोगोफोर एन्जर मोनबा खिथासै गासिबो बाय बाय